खुलुमबाय अनजायग्रा गासै जाथियारि मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्रा गासैनिबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं नोंथांमोननो बावहरबाय गोजोन्थों खुलुमबाय अनजायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै बे समाव नोंथांमोननिसिम आं मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनो सानदों जाय गोजोनथाव रादाबा बेनोदि नोंथांमोननि थाखाय आरो गासै जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय लोगोसे आरोबाव जोंनि गासै नखर बेंग्रा जायफोर बिमा बिफा आरो नखरनि दैदेनगिरिफोरनि थाखाय दिनैनि बे भिडिअ'आ मोनसे मिथिनो गोनां आरो सोलोंनो गोनां आरो गोसोआव लानो गोनां मोनसे दिनैनि बे समा नोंथांमोननि थाखाय आं बे सावगारिखौ लाबोदों आरो दिनै बे सावगारिनि लाबोनाय गुबै ओंथिया मा बेनोदि मानोना दिनै अनजायग्राफोर आंनि नखराव सासे मानगोनां सासे मोजांथार गियानजों बुंफबनाय गियाननि सासे गथ' एबा सासे सेंग्रा एबा सासे फोरोंगिरि नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन जायखौ नायोब्ला बिथाङा सासे देरफुनाय जायखौ नायोब्ला नोंथांमोना सासे उन्दै बायदि गथ' नुयो नाथाय बिथाङा सासे मोजां फोरोंगिरि सासे गियानि आरो मोनसे एक्सपिरियेन्स मोननाय रोंगौथि मोननाय जाय बे सार एलबार्ट नार्जारिया आंनि न'आव दिनै आलासि महरै फैदों जायखौ नोंथांमोना नुयोब्ला सासे देरफुनाय गथ' बायदि नुगोन नाथाय बिथाङा सासे गियानजों बुंफबनाय रोंगौथि मोननाय बिथांखौ दिनै आंनि न'आव आङो मोननायखाय नोंथांमोननोबो आरोबाव दिनै नोंथांमोननोबो आं बे आलासिखौ नोंथांमोननो आङो नाजावनायजों लोगोसे आं बिथांखौ दिनै आङो बे जाथियारि मिनिफ्राय बरायनो थाबाय अब्ला हामबायसै बरायबाय गोजोन्थों आदसा नोंथांमोना नुनो मोनबाय मानगोनां जाय एलबार्ट नार्जारि बिथांनिसिम आं दिनै गोबांथार माखासे मोगा मोगि लानो साननाय आरो माखासे गियाननि बाथ्राफोरखौ बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आं दिनै आवगायबोदों नोंथांमोना बे आंनि सोंनाय आरो फिननायनि गेजेरजों नोंथांमोनाबो माखासे बिथांनिफ्राय गोबां गियाननि बाथ्राफोरखौ जों मिथिनो आरो सोलोंनो हागोन बेनिखायनो फै अनजायग्रा जायफ्रा फरायसुला फरायसुलिफोर नखर दैदेनगिरिफोर आरो बिमा बिफाफोर बिथांनि माखासे गियाननि सोलोंथाइफोरखौ लानानै आं बिथांनिसिम आं दिनै बिथांखौ नाजावबाय दा मानगोनां एलबार्ट नार्जारि सार आं नोंथांनाव आं सोंनो लुबैदों नोंथाङा जे सासे फोरोंगिरिनि महरै आरो गोबांथार दाब दाब जायगायाव गोबां स्कुलफ्राव गोबां गथ'फोरखौ फोरोंबोबाय बे फोरोंनायनि गेजेराव नोंथाङा माबायदि रोंगौथिनि गेजेरजों एबा बेसेबां एक्सपिरियेन्स जाबोनायनि गेजेरजों नोंथांमोना बै गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि फोरोंबोखो बेखौ लाना एसे बुंनो हागोन ना दिनै खुलुमबाय बयखौबो हामबायसै हामबायसै आं ओरैनो दिनैसिमाव फोरोंगिरि हिसाबै गैयाबाबो 13 बोसोर 13 years जाबाय आरो गोबां दाब दाब जायगायाव आं गावनो गोसो जानानै ओरैबायदि फोरोंनायखौ मोजां मोनखायो लोगोसे स्टुडेन्टसफ्राबो रायलायो मोजां फोरोङो होननानै दा बेवहाय माने गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव आं बेबायदि फोरोंनो खाबु मोनदों आरो जेरै गुबुन गुबुन प्रिन्सिपालफोर कन्टेक्ट खालामो ओमफ्राय आंनियाव फै बेफोरबायदि आं गोबां जायगायाव बिदि फोरोंनो मोनदों आरो जेरै खैलामेला सेन्ट पिटार्स इंलिश मिडियाम स्कुल चिरां बेयावबो बोसोरसे दंमोन आङो ओमफ्राय आंनिनो लकेल जायगा आंनि गामियावनो ओरैबायदि इंलिश मिडियाम मोनसे दङ आंबो बेयावनो फरायनानै फैखानाय उन्दैनिफ्रायनो ओरैबायदि मोजां स्कुल सेन्ट मेथिउस इंलिश मिडियाम स्कुल बेयाव आं गैयाबाबो 6 years फार्स्टआव 6 years मावदों आरो फिन खेबसेबाव आङो सेकेन्ड टाइम फैनानै बोसोरसे बायदि फोरोंनो खाबु मोनबावदों आरो उत्तराखन्डआवहाय मोनसे तानाकपुर होननाय जायगा बेयावबो आङो बोसोरसेनि एसे बारा जादों आरो बेयावबो ओमफ्राय दतमा उत्तराखन्डआव दतमा फ्रान्सिस बेहाय दतमायावबो सेन्ट फ्रान्सिस जेभियार बे स्कुलावबो बोसोरसे दंमोन ओमफ्राय डन बस्क' क'क्राझार डन बस्क' बेयावबो आं बोसोरनै दंमोन दा बिदि दाब दाब जायगायाव आं गोबां एक्सपिरियेन्स मोननाय प्लास इन्टारनेसनेल NGOआवबो आं सासे हेल्थ एडुकेटर हिसाबै खामानि मावदों आरो मेलेरिया डिपार्टमेन्टआव फरेनार्सफोरजों गैयाब्लाबो हलेण्डनिफ्रायमोन बे MSF दा बेयावबो आङो सासे मास्टार हिसाबै हेल्थ एडुकेटर गामि गामि थांनानैहाय मेलेरियानि बिसय बेबायदि माबा फोरोंनो बुजायनो बानजायनो बेबायदि मोनदों आरो आं गासैबो फोरोंनायनि बेलायाव आं गासै टटेल बिदिनो 13 years जाबाय आरो गासै 13 बोसोरसिम 13 बोसोरसो नोंथाङा बे गथ'फोरखौ फोरोंबोनायाव गोबां स्कुलाव फोरोंबोनाय मोनसेल' स्कुलाव नङा दाब दाब स्कुलाव नोंथाङा गोबां फोरोंनानै गोबां
आरो फोरोंनाय माखासे रोंगौथिखौ नोंथाङा एक्सपिरियेन्स मोनबोबाय बे एक्सपिरियेन्स मोनबोनायनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा माबायदि बबे स्कुलाव माबायदि आरो माबायदि नोङो रेसपन्स मोनबोदों आरो माबायदि गथ'फोरनि बिसोरनि जिउ लामायाव फरायनायाव माबायदि आवगायनाय नुबोदों बेखौ लानानै एसे बुंनो हागोन नामा ओरैनो फरायनायनि बिथिङाव आं जोंनि बर' गथ'फोरखौ न' डाउट ओरैबायदि मोजां जानायखौ आं नुदों नाथाय नेगेटिभ साइडखौबो माने दा बिराद दावखोनायखौ आं नुदों आरो फरायनायावबो मोजाङानो गाज्रिद्राय नङा बिराद इमप्रुभ जाबाय डेभेलप जाबाय खिन्थु गाज्रिनि साइडआबो माने गोबां दावखोनानै दङ आरो दा बेसिकेलि बेखौहाय आं जाबादि थब्ल'नानै नायबाय दा हमनानै ला उत्तराखन्डआवबो ओरैबायदि माने किसुमान आगोलबा माबायदिमोन खिन्थु हिन्जावसा गथ'फोरखौ बिराद दावखोनायखौ आं उत्तराखन्ड एरियायाव बांसिन नुदों आरो जायनि थाखाय सानसे समाव बिसोरो बिसा हिन्जावखौनो सुखुवामोन अब्लाबो बिसोरो दानिया माने बेखिनिखौ आं सोलायनायखौ बिराद नुदों आरो बा उत्तराखन्डआव माथो बिसा हिन्जाव गथ'फ्रासो बांसिन फरायनायाव साबसिन गारलै प्रत्येक क्लासरुमाव बिदिनो फार्स्ट सेकेन्ड हिन्जावसा गथ'फोरनिफ्राय आं बेखौ नुदों आरो दा जोंनि बेलायावथ' नायबाय आङो क्लासरुमाव जथ'बादि फोरोंदों बुजायदों बानजायदों हिन्जावसा गथ'फ्रा थाब पिकआप खालामो आरो जोंनि गथ'फ्राबो दा बेवहाय दा हौवासा गथ'फोरनिफ्राय नाथाय माने मेजरिटि बारा माने फरायनायाव बारा इन्ट्रेस्ट गैयैनि बिदिखौ नुयो दङ ओरैबायदि मोजां दङ नाथाय बिराद रेयार आरो बिराद रेयार ओमफ्राय आं सानबाय मा खारन जेनेबा साडानलि माने जोंनि बर' गथ'फ्रा मानो बेखिनियाव आवगायनो हायाखै आं गोबां जायगायाव बेबायदिनो अबजार्भ खालामबाय नायबाय आरो आं मालाबा खाबु मोनोबा गावनि मास्टार लोगोखौनो लानानै माने आं गामि थांनानै न'खर बिदिनो सुद थांनानै बेलासिखिनिफोराव बिदिनो नायोमोन आङो आच्छा बे गथ'आ साडानलि एफा मोजां जानाया फरायनाय एफा मोजां मानो बेबायदि डाउन जादों दा बेखिनिखौ आङो स्टाडि खालामनानै नायदों रायलायदों सोरनावबा डाइरेक्टलि न'आव थाङालासेनो सोरबा सासे खाथि खालानाव बेबायदिनो सोंनानै बिदिनो आं माबायोमोन खबर लायोमोन आरो फरायनाया माबायदि बेफोरबायदिखौ दा आं बेयाव थब्लानानै नुबाय जोंनि गथ'फ्रा साडानलि माने बिदि गाज्रि जानायनि खारनखौ आं मोनसेखौ नुदों माने रमेन्स ना लाभ स्ट'रि जेरै बिसोरो साडानलि जे बेबादियाव इनभल्भ जादों बेखौ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि आं मिथिनायनि उनाव आं थाल मोनबाय नंमारगौ जे बिसोरो मोनसे खारनाव बिसोरनि फरायनाया डाउन जादों लाभ स्ट'रि हाब्र'ना लानायजों रमेन्सआव बिदिनो गोदोनानै थानायनि खारनावनो माने आं जोंनि बर' गथ'फोरखौ डाइरेक्टलि थांखिनानै बुंगोन आरो बेखिनियाव बिसोरो बेजोंहाय डाउन जाबोदों आरो जेरै हमनानै ला आङो जेब्ला क्लास 9, 10आव बेबायदि क्लास लायो आं बिसोरखौ जथेस्थ' सिलेबासखौ फोजोबनायजों लोगोसे बेखौबो आं इनक्लुड खालामफायोमोन बिसोरखौ केरियार काउन्सिल ओमफ्राय गाइडेन्स होनाय माबायदि दावखोलांनांगौ मेट्रिक पास जाखांब्ला माबायदि फरायनाया गाहाम बेफोरबायदि आं गोबां आउट नलेजखौबो होनाय जायोमोन आरो दा नाम्बार 1 आं बिसोरखौनो बुजायखायोमोन क्लास 9, 10 बा 8खौबाबो सम मोनोब्ला नोंसिनि 1 नाम्बार सुत्रआनो लाभ स्ट'रि रमेन्स आं प्राइभेटलि बिसोरखौहाय गोबां समावबो माने बिसोरखौ लोगो हमनानै बिदि बुजायनाय जायोमोन आरो आङो जेरै लाभआव हाबब्रबनायनि खारनावनो जथेस्थ' बेबायदि गोदोनाय आरो आं बेखौ नुदों हमनानै ला सानसेखालि आं सासे मादैखौहाय टट'आव बोरैबा लोगो मोनसननाय जादों आरो आं बे मादैखौ सोंनाय जादों आरो ना मादै बाबा नोंना माबायदि नोंनाथ' फिसाला बिराद फरायनो मोजां दा माबायदि जाखो रमान्सफ्रावसो लाभ स्ट'रिफ्रावसो बिदिनो गोदोनानै दं नामाब्रा बिराद गिनांगौ होननानै नोंसाला बिराद हेन्डसामबो नायनो समायनाबो बल गेलेनाय ओरैबायदि मोजां बे गथ'आ जेरावबो आखा फाखा दा नैबे जिनिसखौसो बिराद खेल खालामनांगौ होननानै आं बिमाखौ बुंदों आरो दा बिमाया स्रि थाबाय मानो स्रि थाखो नों होननाया थिग जादों सार थिगखौनो होनदों नों होननानै बुंबाय थारमाने बिनि फिसालाया ओरैबायदि मोजांखा फरायनायाव ओमफ्राय साडानलि बिनि फरायनाया 92%निफ्राय 70, 68 बेबायदि ओरैबायदि फार्स्ट क्लास गथ'खा बियो कलेज लाइफआव थांनानै बेबायदिनो सोरबा सिख्लाजों बेबायदिनो गोदोहाबनानै दङमोन आरो दा सिख्लाया बेखौ मोजां मोननायाव गोबां आन्दायहोदों नामा बेबायदि टाइप माने बियो बे जिनिसखौ हेन्डेलिं खालामनो रोङासै जायनि थाखाय बे रमेन्स बे लाभ स्ट'रि बिदिजों गोदोनायावनो बिनि फरायनाया बिराद गोदोलांदों आरो
बेनिफ्राय बेनि पार्सेन्टेजआ लास्टआव माबायदिखौ नुनो मोन्दों? लास्टआव बिनि पार्सेन्टेजआ एखे बिल' 70आव फैखादों, खमायथारदों, बेबादि जादों आरो 50-60 बेबायदि 70आव फैदों। जाय बे गथ'आ 90-92% मोननायमोन, नाथाय बै जेब्ला रमान्स एबा लाभ स्ट'रियाव गोग्लैयो आरो बेनो बेखौ ब्लक खालामबाय आरो बिनि गासैबो साननाय हनाय गासैखौबो ब्लक खालामबाय। दा बे सासे मोजां गथ'मोन। दा बेबायदिनो अब्ला जोंनि बे बर' समाजनि गेजेराव दा बेबायदि फरायफुनाय समाव बेबायदि बर' समाजनि गेजेराव दा आं बेखौ सोंबावनो लुबैदों, बे लाभ स्ट'रिया बेफोरनि सोमोन्दै जोङो चेप्टारफोर क्लासफ्राव अबा लिरनायफोर नुनो मोनदों नामा? बेफोरनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा? बेखौथ' आं ओरैबायदि थब्ल'नानै नायबाय बेखौबो, आं सानबाय मा जुदि बे रमान्स, बे मोजां मोननाय बे हुदाया जेनेबा बाय बार्थ फैयो जानांगौ, खिन्थु मा खारनाव बियो फैयो, बेखौ मारैबा हेन्डेलिं खालामनांगौ, बेखिनिखौ जुदि साडेनलि बे जेनेरेट हारसिंनो क्रिएट जादोंब्ला बिनि बिसय माबा मोनसे लेखाफ्रावबो थागोन खोमालाय, बेबादि साननानै आं मा खालामबाय, आं सानसेखालि मोनसे ओरैबायदि रिफ्लेक्सन, ओरैबायदि सानहाबबाय आङो, क्लास 9फोरनि सिलेबास लेसनफ्रावबोथ' बिनि बिसय गैया, क्लास 10आवबोसो बेफोरबायदि गैया, क्लास 11-12 बेफोरबायदियावबोथ' गैखाया मोनखाया, खिन्थु बे जिनिस रमान्स, बे लाभ स्ट'रि बेफोरखिनि जिनिसा बोरै बेबायदि सोमजियो, बेयो नेचारेल, खिन्थु बेखौहाय माबायदि हेन्डेलिं खालामनांगौ, आं किसुमान स्टुडेन्टसफोरखौ पार्सनेलि काउन्सिलिं लानाय बादि, नङाबा क्लासरुमफ्रावनो आं मरेल साबजेक्टखौबो होनाय जायोमोन आंनो। ओमफ्राय मरेल जेब्ला बे साबजेक्टखौ लानो मोनो, बेखिनियाव आं बिसोरखौ ओरैबायदि गाइडेन्स होयो, बुजायो बानजायो, साबधान, बे जिनिसखौ बिराद साबधान जानांगौ, खारन बे जिनिसा माने मानसिखौ स्पइल खालामो आरो बांसिन, जायनि थाखाय क्लास 9आवबो नोङो बे लाभनि बिसयानो मोना। जुदि लाभ नैबे रमान्स जिनिसा जुदि सासे स्टुडेन्टखौ हेल्प खालामगोनमोनब्ला, बियो खमसे खम लेखायावबो थानांगौमोन, बबेबा क्लास 10नि लेखायावबो थानांगौमोन, नाथाय बेफोरनि बिसय लिरनायानो गैया। दा बेखिनियाव आं ओरैबायदि सानबाय, अब्लाथ' बे जिनिसखौ बिराद हेन्डेलिं खालामनांगोन, बे जिनिसखौ मोजाङै बुजायनाय बानजायनायजों लांनांगोन गथ'फोरखौ, बेबायदि साननानै आं बेखौ बुंनाय जायोमोन। दा दुखुनांथाव बाथ्रा, दा बेजों लोगोसे आं मोनसे घटनाखौ इनक्लुड खालामनो गोसो जादों। एक्जेक्टलि नैबे रमान्स, लाभ स्ट'रि, नैबिदिनि बिसयाव आंहा स्टुडेन्ट सासे बिराद गाज्रि जाथाय जानानै थांदों, बियो गथ'आ सुइसाइड जानानै थैदों आरो। सुइसाइड जानानै थैबावदों? जाय माने मोजां गथ'मोन, ओरैबायदि मोजां गथ', फरायसामोन नों, बहुद मोजां गथ'मोन, बियो क्लास 8सिमाव एसे दुस्थ'मोन। ओमफ्राय सानसेखालि जों साथामसो टिचार्सफोर लोगोसे प्रिन्सिपालजों लोगोसे जोङो ज' रायलायदों आरो बे गथ'खौ, आच्चा बे गथ'आ मानो एथ' दुस्थ', क्लास टिचारा बुंबाय आरो, दाना प्रिन्सिपाला आंखौ बुंबाय, सार आलबार्ट नों बेखौ एसे हेन्डेलिं खालामलाय, बेबायदि बुंदों आरो। ओमफ्राय आं एसे थब्ल'नानै नायबाय, बे गथ'आ मानो एथ' दुस्थ', मा खारनाव टिचार्सफोरजों रागा, दा बेयाव आं एसे फ्रेन्डलि बेखौ हेन्डेलिं खालामनानै ओरैबायदि बुजायनाय बानजायनाय, दिनैबो एसे गाबोनबो एसे माने बेखौ मोजाङै बुंनाय बानजायनाय, बेखिनियाव ओरैबायदि गथ'आ क्लासाव रेगुलार जाबाय, मोजाङानो मोजां, दिनै 9-10 जि मोजां बारग'लांबाय, बे फरायनायाबो फार्स्ट डिभिसन मोन्दों, मेट्रिकआव फार्स्ट डिभिसन मोन्दों। दाना सानसेखालि आंखौ मोनसे लामायाव बियो ओरैबायदि लोगो मोननानै साइकेलनिफ्राय ओंखारनानै गुग्रुबनानै खुलुमदों बे गथ'आ, सार बेफोरबायदि बुंनानै, आं दिनैसिम बावा बे गथ'खौ, ओरैबायदि गोजोनदों आं, बे गथ'आ जे बेबायदि सोलायबाय, दिनै आंखौ बेसेबांबा माने फरायबाय, बे कलेजाव थांखाबाय। दा बेखिनियावबो जे बियो आंखौ लामायाव साइकेल जोलायनानै थांब्लाबो जे माने साइकेलखौ लाखोलायनानै आंखौ खुलुमदों, ओरैबायदि गोजोनदों आरो आं बे गथ'खौ। माने नोंखौ जोबोर अननायजों मान होबाय, सासे नोङो फोरोंगिरि, आंनि गुरु होननानै, जेरै नोंखौ साइकेलनिफ्राय ओंखारना मान होनाय। दिनै जोङो बे मुगायाव दा मानगोनां एलबार्ट सारनिफ्राय जोङो जाय बाथ्राखौ जों खोनानानै जोंनि थाखाय जोबोर गोजोनथाव, मानोना जोंनि दानि फरायनाय गथ'फ्राबो नैबे सासे गथ'नि मान होनाया जों साफ्रोम फरायसुला फरायसुलिफोरखौ फोरोंदों। बेबायदिनो जोंबो बे साफ्रोम फरायसुला फरायसुलि गथ'फ्रा बे मान होनो रोंनाय, बे गियाननि आखुथाया जुदि थायोब्ला, नायदो नोंसोरबो फरायफुनाय गथ' सानसे समाव गेदेर मानसि जागोन, गोरों मानसि जागोन, आरो हादरनि मानसिफोरजों मान मोननाय, आरो बेबायदिनो समायना बिबारनि माला, सानसे समाव गिदिर मोनसे नोंसोरो बे थैनायनि सिगांनो नोंसोरनि इसोरनिफ्राय मोनबोनाय बे गुनखौ, बे इसोरनिफ्राय मोननाय बे बोरखौ नोंसोर खोमाजासेनो आवगायलांबाय थायोब्ला, सोरगो रायजोआवबो आरोबाव नोंसोरो गेदेरथार इसोरनि रायजोआव मोनसे समायना बान्था मोनगोन।
दा बेबायदिखौ नाथाय जों दा मुगायाव नुनो मोना बेनिखायनो अनजाग्रा फरायसुला फरायसुलिफोर आंबो दिनै बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनि गेजेरजों जाय एलबास्टारनि गेजेरजों जों दा मोगा मोगि सावरायलायगासिनो दं बेनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ जोबोर गुरैयै खावलायहरो बेबायदि मान होनो रोंनाय बे गियानखौ जोङो सोलोंना लानो नांगौ जायफ्रा गेदेर गोलावखौ मान होयो बे जोबोर अनजानाय बोर मोनो आरो बे गथ'आ जौगालाङो गोदोनि समाव जों खोनानो मोनो सोरबा सासे फरायसुला एबा फरायसुलिया जेब्ला लामायाव गावनि फोरोंगिरिखौ लोगो मोनो बिसोरो आथिं दांनानैबाबो गुग्रुबनानैबाबो खुलुमोमोन मानोना बे आंनि गुरु बे आंनि फोरोंगिरि आंनि मेगन बेखेवग्रा आंनि लामा दिन्थिग्रा आंखौ मोजांथार फोरोंनायजों बिदिनो इसोर बादि साननायजों बिसोरो मान होनायजों बेखौ लामायाव लोगो मोनोबा साइकेलनिफ्रायबो ओंखारगोन आरो बेखौ साइकेलनिफ्राय ओंखारनानै खर' गंग्लायनानै बिसोरो सासे फोरोंगिरिखौ मान होनायफ्रा गोदोनि समाव दंमोन नाथाय दिनै बे मुगायाव जों मा नुनो मोन्दों सोरबा फरायसुला फरायसुलिफ्रा गाव जाय फोरोंगिरिखौ लोगो मोननायखौबो बिथांमोना दिनै नुब्लाबो नुयै बादि सिनायब्लाबो सिनायै बादि बे फोरोंगिरि होननानै बेखौ बे सार होननायबो बुंनाय नङा सोरबा बेखौ मा बुङो दानि फरायसुला फरायसुलि गथ'फ्रा गावनि फोरोंगिरिनाव थांफिननानैसो जाबावो बेबायदिखौ जों नुनो मोन्दों नाथाय बे सासे फरायसा सासे फरायसुलि सासे फरायसुलानि बे आखुथाय नङा बेखौ गियानि गथ' होना नाथाय जाय मानसिया बेबायदि फोरोंगिरिनिफ्राय मोजां गियानखौ मोननानै नों सासे गेदेर मानसि जाबोबाय आरो बेखौ नोङो बे गुनखौ लाखिनो रोंनांगोन दिनै एलबार्ट सारा गावनि बै सासे फरायसा गथ'नि मोजां आखुथायखौ जोंनो फोरमायनाय माने नोंसोरखौबो गासै फरायनाय गथ'फोरनि थाखाय बेखौ मिथिहोनायजों जों सोलोंनो गोनां दा बे मोनसे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो सोलोंथाव आरो दिनै आं बेनो सोंबावदों जाय गथ'आ मा दासिमबो दंबाय नामा ना बबेबा खार'नाव माबा मोनसे उसुबिदा जाबाय नामा बेनि सोमोन्दै दुखुनांथाव बाथ्रा बे गथ'आ सुइसाइड जानानै थैदों आरो आं माने बिनि बिसय सोंहरदों फनाव बाय फन ओमफ्राय किसुमान आंनो बे खोथाखौ खोन्थाहरदों आरो जे गथ'आ मा खार'नाव सुइसाइड जाया खारन आं निउसावबो जे नुबायना बेखौ आं ओरैबायदि दुखु मोन्दों हाबा बे गथ'आ एफाराब मोजां इमप्रुभ जालांबायमोन ओरैबायदि अन्थाव बाथाव जालांबायमोन ओरैबायदि मोजाङानो मोजांसैमोन आरोना साडेनलि मा जाखो दा आं बेवहाय मा खार'नाव बिदि जामारखो आंथ' क्लासरुमाव मालाबा मालाबा बिसोरखौ बुंनाय जायोमोन दा दहाय बुंनाय बायदि रमान्स बा लाभ स्ट'रि बिनि थैनायनि जाहोनाबो बेनो आरो गुबै जाहोना आं जाबादि बाय फन खोन्थाहरजादों आं बेखौनो मेन खोन्थाहरजादों आरो दा बेवहाय आं ओरैबायदि दुखु मोनबाय हाबा बिदिसो दा बेथ' बिसोरनि पार्सनेल प्रब्लेम खिन्थु आं आंनि बिथिङाव गाव दांबाय बिजिरबाय आरो आं सानबाय मा हाबा बे गथ'आ बेखिनि एथ' कमप्लिकेटेड बेबायदि लाइफ जानानै दंमोन बियो हेन्डेलिं खालामनो रोङासै फरायनाया माबायदि जानांगौमोन आरो बियो हमनानै ला रमेन्स बा लाभ स्ट'रि हाब्र'ना लाबाय बेखिनिखौ माबायदि हेन्डेलिं खालामनांगौ बेखिनि समाव खमसे खम आंखौ एसे कन्टेक्टआव थानायमोनब्ला नङाब्ला सोरबा मोजां मानसिजों काउन्सिलिं लानायमोनब्ला बेफोरबायदि सुबिदाखौ जुदि बे गथ'आ लानो रोंनायमोनब्ला बे गथ'आ थैनाय नङामोन आं बेखौ सानो आरो आदसा बेफोरबायदि रमान्सआव गोग्लैनायखौ बिनि बिमा बिफाफ्रा मिथिगौना मिथियामोन बेखौथ' गावसिनि पार्सनेल खोथा जाहैबाय बेखौ आं बारा बुंनो रोंलि आरो खिन्थु बाय फन आंनो खोन्थाहरजानाय बेनो आरो आदसा बिनि उनाव थैनायनि उनाव दे बिनि बिमा बिफाखौ नों लोगो मोन्दोंमोन नामा माब्लाबा आं थांनो नागिरदोंमोन नाथाय बिमाया आंखौ नुनानै बिराद गाबगोन बियो खारन बिफाया गथ' जाया थैदों बे गथ'आ माने सार आलबार्ट बेफोरबायदि बिमायाबो मिथिखायो बिमायाबो ओरैबायदि बाख्नायखायो नोंखौ बिराद बाख्नायबाय थायोमोन जोंना बाबुआ बेफोरबायदि आं सानबाय मा दानो थांगोन बिमाया बिराद गाबगोनदां आंखौ नुनानै बेबायदि साननानै आं थांथ'नाय जायाखै आं थांगोन मालाबा नाथाय आंनि आइया माने थैनायनि उनाव बे न'खराव भिजिट खालामहैदों आरो आंनि मादै सानै आरो आइमोना दा आइनि सिगाङाव माने बिमाया अन्थाव बाथाव बुंदों आरो नोंसिनि बाबुखौ सारखौ जि गोसोखांबाय थायोमोन जोंना बाबुआ बेफोरबायदि बुंदों आरो आइया आंनो खोन्थाफैदों बे आरो आदसा अनदायगाफोर जाय गथ'आ सासे मोजां गथ' फरायनायावबो बे मोजां आवगायलांदोंमोन आरो बे मोजां आवगायलांनायनि गेजेराव नाथाय बे फरायनायनि हेंथा आरो बेजों लोगोसे दुश्मना सोर जाखो बे लाभ एबा रमान्स बे रमान्सआनो जेरै बिनि फरायनायनि मोजां साननायनि दुश्मना बेनो एबा सुथ्रुआ बेनो मानसिजों मानसि जेरै सुथ्रु जायो सुबुंजों सुबुं जेरै सुथ्रु जायो नाथाय बे जोंनि मोजां गियान साननाय जोंनि इसोरखौ खुलुमनाय जोंनि मोजां जिउ दानाय जोंनि फरायनाय
बेफोर गासैनिबो हेंथा एबा बेखौ हमथाना दोनग्राया हाजो बादि होथेना दोनग्राया जादों मोनसे मोजां मोननाया जेरै हाजो बादि होथेना दोननाय ब्लक खालामना दोननाय बेखौनो फोरमायदों बेनो जादों फरायसा गथ'फोरनि थाखाय दा सबसे दुश्मना जादों लाभ बे लाभ एबा बे रमान्सआनो दा जोङो सार एलबानिफ्राय बेफोर गासै मोजां बाथ्राखौ जों खोनागासिनो दं बे गथ'आ एसे मोजां गथ' दिनै मानो थाखाय बे गावखौ सैथो खालामना थैनो गोनां जाखो जाय अन्थाव बाथाव गथ' मान होग्रामोन नाथाय बियो दिनै मानो थाखाय बिनि खारना जादों बे रमान्सआव गोग्लैनानै दिनै बेफोर गोबांथार बे न'खरावल' नङा गुबुन गुबुन न'खराव बेबायदि जाफ्लेबाय थादों आं बिनि सोमोन्दै एसे आरोबाव बेखौ देरनो लुबैदों दिनै लाभ माने LOVE लाभ माने LOVE माने मोजां मोननाय एबा लाभ माने अननाय औ सोरबा सासे सुबुङा सोरनिबा महर मोखांखौ नुनानै गावनि थाइनै मेगनजों नुनानै बेखौ अननो लुबैयो बेखौ मोजां मोननो लुबैयो नाथाय अननाय आरो मोजां मोननाय अननायाव संसारनि अननायाव मा दं गिथाव बाथाव संसारनि अननाय दा बे संसारनि अननायसो बेना नाथाय इसोरनिफ्राय फैनाय अननायाव गोथार दं इसोरनिफ्राय नाथाय बे रमान्स मानि बेजों बियो लुबैनाय फैबाय बेखौ हास्थायनाय फैबाय बेखौ लानो लुबैबाय अब्ला बे LOVE बेसेबां नायो संसारनि अननायाव मेगन सानाय दं संसारनि अननायाव हिंसा दं जेरै गोथार बाइबेला बुंदों नाथाय इसोरनियाव लाभआव अननायाव सैसोनो दं अननायाव गोथार दं अननायाव गुरै दं बेबायदि इसोरनि अननायाव गोथार पौलुसआबो बेखौनो फोरमायदोंमोन नाथाय बे संसारनि रमान्स एबा लाभआ बेसेबांबा दुश्मन एबा हेंथा आरो बे समाव गिथाव बाथाव दिनै बे गथ'आ बे संसारनि लाभआव गोग्लैनानै दिनै बिनि फरायनाय बिनि गासै जिउआबो अबथिरा बे बुहुमनिफ्राय बे गावखौ सैसा खालामना लाबाय बिसोरनि गिथाव बाथाव दुखु गोनां बाथ्रा अब्ला बे लाभनि ओंथिया जादों LOVE L माने मा बेलाय लस अफ हार्ट माने बिनि फरायनायाव बिनि गासै साननायाव मोजां गियानाव मोजां लुबैनायाव गासैनिबो बे खहा जाजोबनाय बेनो लस अफ हार्ट माने जोंनि साननाय हनाय मावनाय गासैबो फरायनो सानब्लाबो बेखौल' गोसोखाङो फरायनायाव गैला गोमालांबाय जायनि थाखाय बे 60%आव फैबाय 90निफ्राय आरो बेनिफ्राय जेब्ला बियो मोजां साननो नागिरो जेब्ला बे गावनि मोजां मोननायावल' सानहरबाय थाबाय उन्दुनाय गैलिया जानायबो थिग गैलिया सान हर बे गावनि मोजां मोननायाव गोसोखां गोदोनि समाव मोजां मोनोबा लाभ लेटार हरोमोन सानसे लाइजाम मोनाब्लानो दुखु मोनोमोन दानि बोथोराव मा मबाइलजों मेसेज मोनाब्ला मबाइलजों फन मोनाब्ला बिजि मोनब्ला गुबुनजों माबा डाउट खालामनाय सन्देह खालामबाय अब्ला नायदो गासैयावबो बे लस अफ हार्ट माने असेन अफ टियार्स मोदैनि लैथोमा जेब्ला बिसोरनि गेजेराव दुखु मोनलायनाय मिसआन्डारस्टेन्डिं जाबाय माबा मोनसे सन्देह जालायबाय एबा सोरनिबा हिंसानि गेजेराव एरलायनाय जाबाय बिमा बिफाबो होनो गोसो गैला सोरबा न'खरनि मानसिया बे गोनां सोरबा गैयै एबा नोङो गुबुन धोरोम बे गुबुन धोरोम बिनि गेजेराव गोबां हेंथा फैबाय अब्ला बिसोर सानैनि गेजेराव नागारलायनो हायैयाव जोबनायाव बिसोर मा जाबाय गाबनाय आरो गाबनाय मोदै आरो मोदै बेनिखायनो असेन अफ टियार्स दानिया भि मानि भेलु अफ डेथ थैनायनि सेरफां थैयोब्ला माखौ लाङो गोथै बारियाव लाङो आरो बे गोथै बारियाव थाहैनांबाय जेरै बेबो होला बेबो नागारला अब्ला बिसोर सानैनि गेजेराव गोथौ अननायाव बिसोर फाखनाव गबोनानै दिनै फरायनायाथ' गैलिया मोजां साननायाथ' गैलिया आरो रावनिबो खोथाखौ लालिया जोबथानो बिसोर थांखि लाबाय बिसोरनि थांखिया बेल'दि जों थैनानै साबसिनसै जों मोजां मोनलायनानैबो एसेग्राब अनलायनानैबो जों मोनलायाब्ला नोंनि नोमा नोफाबो होआ आरो नोंनि न'खरनि बंसफ्राबो होआब्ला जों मा खालामनो बिसोर डिसाइड लाबाय जों थैनोसै जोबनायाव बेनिखायनो भेलु अफ डेथ थैनायनि सेरफां लास्टआव थैबायब्ला बिसोरनि जिउआ मा जाखो मानि इन अफ लाइफ जोबथा जिउ नायदो संसारनि मोजां मोननाया बेसेबां गिथाव बाथाव बेखायनो बुंदों माखासे मानसिफ्रा लाभ इज ब्लाइन्ड एन्ड डेन्जार मोजां मोननाया खाना आरो गिथाव बाथाव संसारनि अननायाव गोथार दं गोजोननाय दं बे नङा संसारनि अननायाव गोथार गोजोननाय दं नामा नाथाय बेहाय गिथाव बाथावसो नाथाय इसोरनि अननायावसो गोथार इसोरनि अननायाव गोजोननाय इसोरनि अननायाव सान्थि बेखौसो जोङो लानांगौ नाथाय संसारनि अननायाव मा दं गोजोननाय दं गैया अननाय दं गैया सान्थि दं गैया
गासैबो गिथाव बाथाव बेनिखायनो दिनै जों बे रमान्सआव गोग्लैनायाव दिनै बे गथ'आ थैनो नांदों आरो बेनिखायनो दा सानसे समाव आं बेखौबो दिनै आरोबाव मिथिहोबावनो लुबैदों मानोना सानसेखालि आं सासे गथ'खौ बिमा लाबोदों दा आंनि फिसाजोआ सेलेक्सन टेस्ट जासिगोन मेट्रिकनि सेलेक्सन टेस्टआव जुदि फेल जासिगोन मानोना बे गथ' फरायनो हाला आं मिथिया बे क्लास 8निफ्रायनो मबाइल बिनायाव बेनिफ्राय आङो बिजों खाथियाव उन्दुफाया नाथाय आङो जेब्ला बियो फरायखाङो होमब्ला आङो आंनि जायगायाव उन्दुहैयो नाथाय बिनि फरायनाय समाव आं नेबाय थायो मामा आंजों नेफा आं हारसिं फरायनो गियो नेयै जेब्ला आं टेन्थआव लाङो नाथाय बियो मबाइल मेसेज गेलेयो गावनि गोसोथोनायजों फरायनो हालिया आरो बेनिफ्राय जेब्ला बिमाया उन्दुनोसै अब्ला बियो हरनि 1टा 2टासिम मेसेज गेलेनानै गावनि गोसोथोनायजों मेसेज गेलेनानै बियो फरायनो गैलिया जाय गथ'आ बिदिनो 90% मोनबायमोन बेबो 80% मोनोमोन जाना बियो हालिया मामा आङो सेलेक्सन टेस्टआव फेल जासिगोन आं मेट्रिक होनो हानाय नंला बेनिखायनो आंनियाव लाबोबाय बियो आंनाव फैनो गोसो गैया आं आमाइनाव थाङा आमाइया आंखौ मिथिजोबगोन होननानै बियो लाबोआ नाथाय मोनसे टेकनिक खालामनानै बियो आंनियाव माने गामि खाथिनिनो अब्ला आदा आंथ' स्कुटि सालायनो रोङा आंनि फिसाजोखौ आङो टाउनाव थांथावथाव नोंनाव माबा मोनसे बुस्थु लायथावथाव होननानै लाबोगोन आं बाहेरायाव थागोन मामा गेटआव थागोन होनबाय आंनो फन हरखाबाय आं थांगासिनो दं आदा आंनि फिसाजोखौ लानानै बेनिफ्राय आं वाल सेराव थाबाय जेब्ला बियो स्कुटि दुखान खालामबाय आं अब्ला बिनिफ्राय थांबाय आं ओंखारबाय बेजों गोजोननाय लाबाय दालाय जेरावबो थांना फै नानि जेब्ला आं बेखौ लाबोनानै डाइरेक्ट बेखौ बाइबेल बेखेवहोबाय बेखौ बिबाय आरो जेब्ला बिनिफ्राय काउन्सिलिं लाबाय काउन्सिलिं लानानै नोङो नोंनि मोजां मोननाया बबाव बिनि मोजां मोननाया बेंगालराव दंहैयो अब्ला बेखौ बुंबाय बुजायना अब्ला बे गाबबाय नोंगौ आमाय आङो उन्दै बैसोआवनो बेजों फाबाव गोग्लैबाय जेब्ला क्लास 9आव मोननायावनो बे आं बेजों इनाय फाबाव गोग्लैबाय जायनि बेखौ सानैनो आं दिनै फरायनो हाला आं एग्जाम होनो हालिया रमान्सआव गोग्लैना आं एरै पाप मावबाय आं माब्रै होबावनो खोनासं नानि जेरै मागदालिनी मारियामा सासे पापि हिनजावब्लाबो गोसो गाबनायाव दिनै बे गोसो सोलायनानै इसोरा बेखौ अनदों जिसुआ बेखौ अनथों गोथार जादों नोंबो गोसो सोलाय अब्ला नों दानो बेनो आं मा खालामबावनो नोंनि मोजां मोननानै फन हरबाय हेल' फन हरबाय लोगो लोगो हमबाय बे बेंगालरनिफ्राय नों आंखौ जुदि हाबा लानो दा हाबा लानो आं मेट्रिक पास जानायनि उनाव मारै हाबा लानो आंबो सासे MA आंबो सासे गिदिर मानसि मास्टार डिग्रि पास जानायनि उनाव आंबो कुइसन लुबैदों हिनजाव जानानैबो आंबो फरायनो गिदिर नोंखौ आङो मेट्रिक पास फेल आं नोंखौ हाबा लानोसै अब्ला बेयो बुंहरबाय आंखौ जुदि मोनोब्ला 10 बोसोर नेनांगोन मानोना बे आंनिफ्राय माखासे आइडियाफोरखौ मोनजोब्बाय नों जुदि सासे आंखौ अनोब्ला मोदोमनि थाखायल' अनदों नोङो आंनि फरायनाय रोंनाय रानायखौ नोङो होथेना दोनदों बेनिखायनो आं नोंजों हाबा जानो हाया सोरनि बाथ्रा मोननानै बिदि बुंखोना बुंबाय बिसोरनि गेजेराव थरख' जालायबाय अब्ला बै सेंग्रायाबो आं नोंजों जालिया बाय थाथा होनहरबाय काउन्सिलिं लानायनि गेजेराव दिनै बे गथ'आ दिनै MA पास जाबाय नङाब्ला बियो दिनैसिम बियो बै 10नि उनावनो दिनै बे मेट्रिक एग्जामनि उनावनो बेयो हाबा जासिगोन बेनिखायनो दा सार एलबारा जोंनो बियो जुदि बै गथ'आबो जुदि बे काउन्सिलिं मोननायमोनब्ला दिनै बियो जों बेखौ दासिमबो मोजां गथ'खौ मोननो हागौमोन